Hello guys, dini ada sodeba gauni building kita hapsigan. Ini building kita habdini dini heavy party jaga narana. Ila bermakasih gada gasin dengo, mani gada gasin dengo. दैया मानिफ्राय एबा अखाया मानिफ्राय सृष्टि जादों एकमात्र जगदनिफ्राय सृष्टि जादों होननानै बुंगासिनो दं आरो नोंबो माव आरो गुबुनखौ जोङो मावहोनो थाखाय बयबो साखा फारा जानांगोन आरो जेब्लायबो जोंनि मावनायनि सिनाखि देरबाथाय धन्यबाद थाखि बाबा আজি গৰম বুলি কামটো আগৰ যাবলৈ অনুৰোধ কৰা Dukati, Saki. Naringkolku bukrumno deh. Naringkol tuh olap bhangabo lagibo tada. Surkip. Ada. Ada mai dia. Apa?
बियो फार्स्ट हाबनानै आलासि जिरायग्रा बियो ड्रयिं रुम बे ड्रयिं रुम जाबाय बे गोजौनि लामा बियो लाइट दंजोबो गोजौनि ओमफ्राय बिलाय मा खुलिदिया The kitchen. Không có lâu sau. Đã là mai đưa sau nó lên. Và xong bottom rakha. Cứ dùng đi cái này. Lo. Upro. Lima toilet. सबायबिमा टाउनफोराव बिदिनो खालामनानै जायो हा गैयिफोरा औ हेलो हेलो दुन्दियाफोरा थाइबेंआ बिराद गुदिनिफ्रायनो थाइदोंमोन नै बियो बिराद जाबाय थायो थायो बे अर्गानिक माबाखौ होबावनांगौमोन बेहाय दा बिराद गोथां जागौमोन बे गोबोर हासार होदोंमोन आवगाय अर्गानिक बे गोबोर होनायावनो अर्गानिक बे माबा दंलै अर्गानिक मोननाय आरो औ बै माबा दै ल'ल'आ बिराद थायो आरो रासायनिकसो होनो नाङा बे अर्गानिकखौ होनांगौ এইটো না একদম উঠাৰ লগে লগে ইয়াৰ পৰাই ফুল লাগে লাগে এতিয়া ফাৰ্ষ্ট পাৰ্টি বহুত খালে না বহুত খালো কিন্তু স্বাস্থ্যহে অলপ মানে बे दा अर्गानिक माबाखौ होफिननांगोन बे दै बेवहाय मोनसे हासारा दंना एसे खम जायो ना बे गोबोरखि सेस दंजोबो बे गोबोरखि दंब्रा बे अर्गानिक बे माबाखौ होनांगौ गोबोरखिया खामानि मावो आरो औ नैबे दाउ बेदर आरो नैबे बोरमा बेदर संजोबो थारैनो जाजोब्बाय ना संनांगौ आरो गेसाव होनानै नांबाय ना फरायलाय दैया गुदुं जादोंना बियो आवगायनि बायदि जायो बोरमा बेदर चिलि आरो बिदिनो अबावबा जाबावदो माखौबा सामारि सिलाफारा मानिफोर नांलायनो बे कुमारा थादोंमोन बेसा खावसे खावसेमोन सिलाफारानि खावसे जोंगानि खावसे मानिकफोरनि खावसे उखुन्दैजोंनो नुवा बेदरखौनो हाखिनाय नांगौ गोथाव जासिगोन नुदों हा नांगौ गोथाव जासिगोन नुदों संख्रियाबो जादों नै गाइसफोर साहा लाबोबाय आब' सुबा मागोन नांला गरम मस्ला बनला माथो
Quay khẩu đứng ai không? Quay khẩu đứng. Ui, nào họ đi ra. Iphale sa. YouTube channel. Hay năng của bạn đừng đừng bán lưu hay đời biểu hay motor ken thang lưu là đi ra đó là hi uno phải nán đây đừng được rồi ăn đây như na hap na cái thùng áo ra này ra gì đấy motor rồi sao vậy Segundo. No, habis itu mau bawa mana mah? Nanti cek bisa mah. Umur lagi. Mana ada deh nanti kedua dulu dong na. 15 kg मोन बिना जाथ'वाखै गोदौ होनांगोन ओमफ्राय जोंनाखौ होनो बाथौ mana बाथौ लासै हो दे नोंनाव नाङाथ' आरो होबाव ना बेलाहि मटर बरिया एबार जब्बानो बरिया बिराद फाइन जासिगोन ना बेलाहि मटर नाया 20 kg जानायमोन मासेयावनो माइरंआबो रिपुरास नामा ना मोजां जादिया स' गाइस गासिबो ओंखाम ओंख्रि रेडि जाजोब्बाय जानाया स्टार्ट जाबाय गाइस पुरहितफोरनो जाहोग्रोबाय आरोना संनाया जासाबदो आरो नोंथां जादोलै जेने थेने बोरै जाखो बारा मस्ला मस्लि गैला आरो बर'नि संनाय गुमियाबो जाखाबाय होमबा जाखाबाय मना भिडिअ কৰিছে অলপ ভালকৈ খা আক্ৰমণ बोरमा बेदर ना ओमफ्राय दाउ बेदर नाया मासेयावनो 22 kg 22 kg जानाय बिराद गिदिरखा फान्थाव गाथि मटर बोरमा बेदर सब दंजोबो आरो माने दैया मा होथिखे ओइ नार्जारिजों नाहरदिजाय मा जाखो जाबथारदोंना बोरमा ना नाया मासेयावनो 22 kg जानायनो Mesin नाखौ देखायनि आं ना बेदर Kevin dan hot menjauh na oke menjauh benda from kemudian nukabai एकदम दाउ मासे हायनानै लाबाय गाइस गरम जानोसैलै थान्दा मोनदोंना बिराद अखा हादों
केविन नाहर हाय गाइस दिनैनि ब्लगा एसेनोसै नोंथांमोना अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो